बिटिएफनि बानजायनायाव दिनै जिथाम समष्टिनि नैबे बामोनगावनिफ्राय जागायनानै दिनै हानजायै कार रेलि हाबाफारि लादों सार नोंथाङा बे समाव मा बुङो? गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आं जासिग्रोनाय थाबाय। नंगौ दिनै जोङो बिपिएफ दोलो जोङो मोनसे प्रग्राम लादों। बे प्रग्रामानो जादों जाहैबाय जोंनि सेन्ट्रेलनिफ्राय मोनसे बिथोन हरनायलाय बेसेबां मानि जोंनि बिपिएफ दोलोनि जाय एगेन्स्ट दोलोआव दंमोन बिसोरखौ दिनै जयनिं प्रग्राम जाय बिथांमोना दिनै दोलै नोगोरै गावबागाव गारि भारा लानानै बिथांमोना दिनै ओंखारदों। बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो जाय बिथांमोना दिनै बे प्रग्रामाव ओंखारदों बिसोर गासैबो इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि आरो बेजों लोगोसे केपिपि आरो कंग्रेस आरो बेजों लोगोसे जोंनि लाइमोन इयुथ्सफोर दिनै ओंखारदों। गासैबो मोनसे दोलोआव थानानै जों बयबो जोंनि बिटिसिखौ बासायना लाखिगोन बा जोंनि बिटिसिखौ जोङो मोजाङै मोजां जोङो सोलिनांगोन होननानै जोङो दोलै नोगोरै दिनै ओंखारदों। आरो जाय बिथांमोना दिनै बे हाबाफारियाव ओंखारदों बिथांमोना गावसोरनो निज गोसो जानानै जयनिं प्रग्रामावहाय बुंनाय लोगो लोगो जोंबो थांगोन होननानै दोलो नोगोरै ओंखारदों। दिनै जोङो बे जयनिं प्रग्रामा जोंनि बे 13 नं समष्टिनिफ्रायनो बांसिनानो आरो दाब दाब जायगानिफ्राय बिदि ओंखारबावबाय आरो आङो फ्राय माखासे खामानि दामानि माइ हानाय मानाय बेफोरबायदि खामानि थानायनि थाखाय आं माखासे मानसिफोरखौ आं लिस्ट खालामनो हायाखिसै आरो जाबावगोन बिनि उनाव डिसेम्बर नङाब्लाबो जानुवारियाव आरो मोनसे आरो मोजां जयनिं प्रग्राम जाबावगोन। बेवहाय आरो रायजो राजाफ्रा नुबावगोन आरो जाय बिथांमोना दिनै बे जयनिं प्रग्रामाव ओंखारदों बिथांमोना गावसोरनो गोसो जानानै बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै दिनै बे जयनिं प्रग्रामाव ओंखारदों आरो दिनै खमैबो बेसेबांसो लाइमोनफोरजों लोगोसे दैदेनगिरिफोर जयो होनदों दिनै जोंनि नैबे 13 प्लास जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बेनिफ्राय खमाव गैयाबाबो 400-500 जन बायदि मानसि दिनै जयनिं जानो ओंखारदों आरो बेजों लोगोसे बाक्सा डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट अल बिटिसि अल बिटिआर बेवहाय जोङो मोनसे रिलि स्टाइलै खालामनानै जोङो बेवहाय जयनिं खालामहैगोन बिथांमोनखौ लांनानै आरो बिथांमोना गावसोरनो गोसो जानानै ओंखारदों आरो जि अल बिटिसिनि बिटिआरनि जि प्रग्राम बे प्रग्रामाव जों बयबो माने आवगायदों आरो दिनै नोंथाङाथ' सासे समाज सिबियारिसोमोन दा नोंथाङा बिपिएफआव हाबनानै गावनि गोसोखौ माबायदि मोनो? दिनै नंगौ आङो सानसे समाव सिगां आं गोबाव समनिफ्रायनो आङो बिदिनो रायजो राजानि खामानि मावदोंमोन खिन्थु सोरबाया आंखौ बुंदों माबा मोनसे राजनितिकनि बेलायाव बा माबा मोनसे गाद्रि नागिरनानै दिनै बिपिएफ दोलोआव हाबदों होननानै। नाथाय आं मोनसे गाद्रि आरो माबा मोनसे टारगेट लानानै आं खालामाखै। दिनै नंगौ रायजो राजाफ्रा गोबां मानसिफ्रा बुंदों आंखौ दिनै नोङो सानसे समाव माबा मोनसे जायगायाव थांनांगौ बा सहैनांगौ बयबो सापर्ट होनायलाय आं दिनै बिपिएफ दोलोआव हाबदों। मानो होनना बुङोबा जोङो पार्सनेलि हारसिंबो आं मावबाय थानो हाया बिनि थाखायनो आङो दलजों थानानै दिनै आं खामानि मावगोन होननानै आं दिनै फैनाय जादों आरो जि दला जिरायथ'नाय दल बा थाथ'नाय दल बे दलखौ आं मोजां मोनो। मानो होनना बुङोबा आं गोदोनिफ्रायनो जि पार्टियाव गैयामोन आरो इन्डिपेन्डेन्टआवमोन जोनोम जाजेननायनिफ्राय दाख्लै बिपिएफ दोलोआव हाबिनि टाइमसिमाव आं खुनु दलाव गैयामोन खिन्थु दिनै आङो दलाव थाबाय आरो दलनि खामानिखौ आं मावलांगोन आरो जि दलाव आं थांदों बे दला निस्सय स्ट्रं भाबै 2025आव माने सरखारखौ दाफिनगोन होननानै आं सानो आरो रायजो राजानि निउसाव आं नुनो मोनो माने निस्सय फैफिनथारगोन होननानै। दा ओरै सानजा बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैगासिनो दं आरो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट आरो अल बिटिआर निफ्राय बे प्रग्रामा बिजनि टुलगेटनिफ्राय लानानै रिजर्टआव जों बेवहाय माने जोंनि बिर'धि दलफोरखौ जोङो जयनिं खालामगोन। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससिबि जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। एमएससिबि जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि।
लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन। 9954273079 जानबुं अनजिमायाव।